मार्गाव सासे फेरेंगाजों फिसानो सासे गुन्दामोन आङो नोंगौ बे जाथाया नोंथारगौ बिजेपिनिखौबो जोंखौ बिसि होदों कंग्रेसनिखौ बिसि होदों जोंखौनो बिपिएफनिखौबो जोंनि बिसि होदों जोंनो मावदों बे खामानिखौ फेरेंगाया जेंगोनखौ मिथिखानानै दिनैहाय गुन्दागिरि खालामदों लकेलिटि मानसिफोरखौ लानानैहाय गावजों गाव नांलाय खमलाय खालामहोदों दा बेनि गुन्दागिरिया बेनो इंट्रो भिडिअआव जायखौ नुदों बियो ये बहुत खतरनाक है खतरनाक सिबाय सम थानायावनो सिखार लाखाबाय फेरेंगा इएम अर्थात रनजित बसुमतारी इएम बिथांनि गुन्दा होननानै दा माथो प्रश्न थाबावनांगौ फिसिनानै दोनो बा बेखौबा बहा बाहायलै बिथाङा बेनो जाबाय आपेल आंगुर फिथाइ सामथाइ गाइखेर लोंनानै सरखार सालायनाय फरेस्ट डिपार्टमेन्टखौ सालायनाय गुनि गियानि जौ जुवा मेला होयै फिथाइ सामथाइनि गियान गाइखेरनि गियाना बेनो जाबाय गुन्दा फिसिलायग्रा बेनो रनजित बसुमतारी नोंथां बेनो नोंना थैद मानसिखौ बेथ' थगायनाङालै रायजो राजाफोरखौ सायाव स्लिम स्लिम सिङाव खुथु खाथ्रा माथो नंथ्रा नोङो बे सयं सानै आदाया फरमान होथारबाय सबूत दिया है मीडिया में আমি এইটো কি কৰিম আইনত ব্যৱস্থা ল'ম না এনে শুনি থাকিম ना निन्दा करिम दा अब्ला बिथांमोननि खुगाजोंनो बिथांमोना मा मावबोखो फ्लेग बायदिसिना बिसिनाय बाब मोनसे हादरनि नेशनेल फ्लेगआ बयनिख्रुइबो जौसिन मर्यादा गोनां मोनसे फ्लेग बेबादिनो मोनसे दोलोनि फिरफिलायाबो बेयो हाइएस्ट स्टेटास अफ ए पार्टिकुलार पार्टी बेखौ बिसिनाय सावनाय दानफ्लेनाय मानि बे पार्टीनि अस्तित्वखौ खोमोरनो नाजानाय जायो बे खामानिखौ फेरेंगाया एथ'ग्राब निन्दनीय खामखौ मुगैथाव खामानिखौ नेहाथ खामानिखौ माबोरै गावनि गुन्दा बाहानिफोरखौ मावनो थिननो हाखो जुदाखौ मावोमोन नोङो मेन पावार बाहायनानै माबा मोनसे आलादा रोखोमै सिगि सगौ माबा माबि एसे एनैया नाथाय बे फिरफिलाखौ दानसि होनाय सावहोनाय मालाय मोनसे रेजिस्टार रिजनेल पलिटिकल पार्टीनि फिरफिलाखौ फ्लेगखौ बिसि होनाया नोंना हामजायाखै सार थिनग्रायाथ' नोंनो अर्डार होग्रायाथ' नोंनो बिसोरलाय मा गुन्दा नालाय मावग्राल'सो दा बेखौनो बिथांमोननि खुगाजों थर्न खोनासं आरो बिनि सिगां फेरेंगा इएम बिथाङा जेनखाबाय बावखुंग्रि समस्तियाव बेहा खुनु अस्तित्व गैला बेनि लिडारशिप जेनोखि सार्कोल बियो बेयावनो जोबफैबाय बिथांनो आरो बावखुंग्रियाव रावबो फेरेंगा बिथांनो भट होनाय नङा दा मा सानो फेरेंगानि एथ' गिदिर नेहाथ खामानिनि सायाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर लोगोसे बिथांखौ फोरमान होयै बे आदा सानैया भिडिअ क्लिप्सआव नुनाय आदा सानैया गावसोर सानै आदायानो खोन्थानानै होलांदों बेखौ जोबजासिम नायनानै कमेन्ट हरबानो जाबाय मार्गाव सासे फेरेंगाजों फिसानो सासे गुन्दामोन आङो नोंगौ बे जाथाया नोंथारगौ बिजेपिनिखौबो जोंखौ बिसि होदों कंग्रेसनिखौ बिसि होदों जोंखौनो बिपिएफनिखौबो जोंनि बिसि होदों जोंनो मावदों बे खामानिखौ थार नोंथारगौ बिनि थाखायनो आंनो फैसा होआ बिनि थाखाय आं बिपिएफआव फैफिनबाय औ नंगौमोन आं फेरेंगानि गुन्दामोन सासे बिनि थाखायनो आङो गोसोआव सानफिननानै आं बिपिएफआव फैफिनबाय नायगाव एयरवेसआव फैफिनबाय आङो बिथांमोनखौ जों दा सिनायखाबाय गुन्दागिरिखौ गासिबो जों सिनायजोबो नाथाय बिदिखौ दामावसै दिननिफ्राय बिथांमोनहा गासिबो उदालगुरिनि ओमफ्राय आरो माखासे जोंनि लकेलनि दङ सानै जाहैबाय गोमसार आरो गेगं गोमसार आरो सोरखोम सोमखोर आरो फेरेंगानि गुन्दा फिजानायफ्रा रुटिं बानायलायबावदोंसो डिउटि होनो थाखाय साब्रैजों हरनि एकथानिफ्राय सारिथासिम सानसेबा सानसे आलदा मानसि डिउटि होयो आरोखि दा बेबायदि रड थर लायो बाथुल थाथुल दङ खुख्रियारि दङ बेखौथ' जों गुन्दाखौनो होनांगोन बेथ' गुन्दायानो जाहैबाय जोंनि इउथआवथ' बेबायदि गैया बिपिएफआव बेबायदि लाग्रा गैयानो आरो जों नुवाखैबो दिनैसिम बेनि थाखायनो जोङो हरजों हर मैया हरावहाय जोङो फैनाय जादों नायगाव इउथआव फेरेंगायानो होयो जों फेरेंगानि आन्दारावसो मावो नालाय फेरेंगाया जेखौ बिथोन होयो जों बेखौनो मावो दा जोङो फेरेंगानि मानसि नंला जोंनि बिपिएफआव फैफिनबाय खारना बेनो जोङो सिगाङावहाय 25 तारिख थांनाय मासावहाय फेरेंगानावनो थांनानै जोङो जइन जाहैदोंमोन हा फाथा होगोन होननानै जोंखौ होनलायलाय अखानायैनो थिनहरदोंमोन मानसि दिनैसिम गैया आरो जोंखौहाय लांनानै अखानायै लांनानैहाय हाब्रुबारियाव दोनहैदोंमोन केम्पआवहाय
हाबरबारि केम्पआव दोनखांनायनि उनावहाय जोंखौ बिनिफ्राय लांदों माबा औवाबारि बासबारि होनो दाउखिबारि बासबारि दा दिनैहाय बेहाय लांनायनि उनाव दिनै जोङो नायगाव इउथआव फैफिनबाय दा जोङो हाग्रामा सारनि नांगोलावनो जइन जाफैफिनबाय आरो बेयो खोथाया सैथो दङमोन जोङो फ्लेट बिसिनाया जोंनि मानसियानो जोंनाव प्रुफ दंजोबो गारि नाम्बारबो दङ आरो अदालगुरिनि मानसिफोर लाबोनानै दोनफैनाय बिसोरबो दङ जोङो बादा होदोंमोन दा बेबायदि दा खालाम होननानै बिसोरो गुन्दागिरि खालामदों बेफोरबायदिखौ जों नुनानै फेरेंगानि फिसानाय गुन्दाफोरखौ गाज्रि आखुनि मानसिफोरखौ नुनानै दिनै जोङो फैफिननाय जादों दङ जोंनिनो लकेल मानसि दङ सानै सोमखोर होनो बिनि नामा आरो सासेया गेगं जोङो बादा होदोंमोन खिन्थु जोंनि बादा होनायखौ बिसोरो लायाखै गारिया बलेर' नाम्बारबो दङ जोंनियावहाय जोंनाव प्रुफबो दङ हरावहाय माने बिसोरो थाबायोबा ब्लेक टिप सिथाबो टिप सिथाबनानै बिसोरो सालायो आरो माने गुबुन मोननै गारि दं बिस्रा मोननै गारि दङ औ सानाव आलादा हराव आलादा सानाव आलादा हराव आलादा औ दाखालिहाय जानानै थांनाय प्लेट सावलायलायनायाबो जोंनि मानसियानो दा दिनै इउथखौ बिपिएफनि मानसिफोरखौहाय बदनाम खालामदों नाथाय बियो नङा जों खुद दङमोन जोंनो मेगनजों नुनाय मानसिफोरनि फटेजबो दङ जोंनियावहाय गारि नाम्बारबो दङ जों होनो हायो दा बेनो फेरेंगानि गुन्दागिरिया दा दिनैहाय आरोबाव बेबायदि खालामबावोबा जोङो एक्सन लानाय जागोन फेरेंगाया जेंगोनखौ मिथिखानानै दिनैहाय गुन्दागिरि खालामदों लकेलिटि मानसिफोरखौ लानानैहाय गावजों गाव नांलाय खमलाय खालामहोदों दा बेनि गुन्दागिरिया बेनो इउथनि सेंग्राफोरा बेबायदि खालामाखै दिनैसिम रावखौबो जोङो खुद नुदों आरो जोंनि इउथनि मानसिया बिदि खालामग्राबो नंखाया बिथाङा जेंगोनखौ मिथिखाबाय बेयो रोखाखा बिथाङा बेबायदि खालामबावोबा जोंबो एक्सन लानाय जागोन स' नुनो मोनबाय खोनानो मोनबाय मा सानो कमेन्ट सेक्सनजों फोरमायहर थेंक इउ फर वाचिं लाभ इउ